हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आरोबाव आंनि गोदान भिडिअआव फिन बरायहरबावबाय आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ आरो नोंथांमोना जुदि भिडिअआव गोदानब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय खावलायहरबाय आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालाम आरो भिडिअखौ माबायदि बानायनांगौ जुदि माबाफोर गोरोन्थि मोनदोंब्ला प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्थाहर दे बिदिब्ला नै मैगं सायग्राफ्रा मा मैगं दंलाय सिंसाब नोंसिनिथिं मोनखाया नामा इखौ खोमसि नुयोलै मालाबा नायफिननांगोन ना नोंसोरखौ फैया जायो दाख्लै फैदों ना हा नै जोंना आलासि जाफैनायनिया ओंखाम नै बियो मा बियो दाउ बेदर दालि ओरैबो ओंखाम ओरैबो बेदर नै ओरैजाय बिथिं ओरै बेदर आजा लागावदो ओमफ्राय बैथिं माखासे दं आरो नै सासे भिडिअ नायगासिनो माबा नायगासिनो मबाइल जों लागावसैलै नै हास्रा जाबाय आजा दे एसे रायलायहरदो जाबाय दे नै जोंना दालिया लागाव दालिया गावबा गाव हायना लानोसैलै आजा लावबा हाथुनसैदां बे माबाथोंसै आजानो बिदिया आरो दालिखौ हायनोसैलै आजा अमा जागोन जाया आजा अमा जाया जायो जायो मोदोम मोदोमखौल' होगोन मोदोमना मेजेम जायो बियो मोदोमबो जायो आंना अबे आजा बे नोंनिया बै आंनि माइखौ लांसै दे जागाव नै सलिद खालै बेदरा बिदाबो देव बेदर आरो नै अमा भाजा अमाया मोदोमखौ जागोन संख्रि फानलु लाबोलाय दे बास जाथ'बाय नैबे अमा जाबाय नैबे अमा बे दाउ आलु बास दे नायलांबाय थादोलै ना मोनबावबाय नै ना नोंसिना ना मोनना मोनाखै मोनबाय मोनबाय ना मोनै आजाना नाया अबे नैबे आरो नैबे दाउखौ जायाखै नामा नोंलाय जानाय हायाबा हरलै दे जालाय नाखौ जालाय